Tini ang media ni besikang family engkau no je laitang ai pujani sekang ni akaba pujani poreo September October ni sini hezamara RD block ni chini 21টা BCO je রাগানি সামন্তমনি কোন BCO 20 দিন কোন BCO 10 দিন তাও জরা কোন পেমেন্ট जाया बनि बागै जों वाइ बार न जों भिडिअ तार SDM रंग जों बार साका बरक रिनाय हिनि सामानि यागुलो फानो तिनि प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्टोबर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं ताव फै दरागानि कुनु पेमेन्ट जाया बनि बागै जों जत बिसिनि जिनि मनिटरिंग कमिटी ताइ जिनि त्रिपुरा मथारि जत वारियर्स TWF YTF जों जतनो थामसा खायो जों रागानि डिमान्ड नति खाना जत बिसिवनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घंटा থেকে 4 घंटा जों तालारनाय 11टा सिमिसिम तालारनाय आबनि परे फार जुदि न्यांखाय बुसकांनि 6 नभेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारि वो जों लामा कासनाय खवाय समनि दुई राजा आयन सिन्ना जों जत आबो लामा कासुमानि लगे लगे जों ब्लगआव जों आदिनो तालारनाय जतखन पर्यन्त जोंनि रागानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों जोंनि आज जबा जों जानायबाय तामनि होमबा जों साइमानो ताउतै जरा रग जोंनि गोबांमा पारा हामसायनि बरलुखुर मासाया माननिया रां फैसा गरै सरायरनि परीक्षार ताउ बुसकांगो 16 तारिख सिमिसिम जेंनाय खाता कलम गोबांमा रां फैसा दरकार नांगौ कताल काम तो दूर था गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांखाय अब बायनाय बलि बागै दाक्ति IPFT BJP सरकार सिनियो रागानि रांनो रेनानि थं रियाखाय चिनि चबा जों ताव पतर फ्लायनाय आवल बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिं खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय जोंनि आबो जोंनि अधिकार आबनो जत्तनो गामि आमचनि जोंनि ताकुके बुखुग लिडार जों बयनामसंगो जत्तनो साख्लाय बायदि जत्तनो फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय हामबाय आसुरु बिसिओ सिनाय प्रत्येक बिसिनि अफिसाव जत बिसिनि अफिसनो जों 2 घंटा अथवा 4 घंटा जों तालारनाय आबोगा प्रतिबाद माने खादुमानि फुंमानि आबनि परे जदि ब्लक अफिस बा भिडिअनि बिसिंतै नियाखबा SDM बिसिंतै जदि बनो कगलि खानखाय जों हयतो लामा गासुया पान तंनि मानो आबनि बिसिङाव जेसाखाय पानो अ कयेक दिन बिसिङाव जोंनो चिनि रांनि पेमेन्ट जोंनो व्यवस्था खालामनाय अबश्य चिनि मूल दाबि एवं चिनि क